लास्ट थिनालि हाथाय जानो नागिरबाय आरोना जोङो लोगोफोर थांसिगोन नालाय बेंगलराव ओमफ्राय मा लायो नोंथांमोना नायलांदो आरोना फार्स्टआवनो जाब्रां लागोन जोङो जाब्रां नै दिनै थिनालि हाथायबा बांद्राय हाथाय गैया सरस्वती नालाय ओंखायनो हाथाय जायाखै दिनै आलु लाबाय एन्ड टमेट' लाबाय नै जोगोनार बिजौ बाथुल लाजेनबाय होनबा बाथुल लाबाय लोगोफोर लोगोफोर सरस्वती फुजानि प्रसाद जानो नागिरदों आरोना ओमफ्राय खिस्रिबो ओमफ्राय नै साहा जागासिनो लोगोफ्रा सरस्वती फुजाया जागौबाय आरोना थेवबाबो आं लोगो मोनफैयासै दहाय थिनालियाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय नै ज' जागासिनो लावरि फारायाव आरोना सरस्वतीया बैथिंजाय दं खांख्ला बादा बैथिंजाय ओमफ्राय नै बेहायनो जादोंमोन आरोना सरस्वती फुजाया नै उन्दैफ्राबो जागासिनो प्रसादखौथ' दहायनो रानखांबाय ओमफ्राय खिस्रिया दाबो सफैयाखै आरोना ओमफ्राय जोङो फुजाखौ लोगो मोनफैनोसै आरोना ओमफ्राय दुगैयै मायै लेट जाबाय आरोना थेवबाबो खिस्रिखौनो जानोसै आरोना नोगोर गोबावजों खनसे खिस्रि जानो नागिरदों आरोना नै देखौ कारिगाव हाथाय फैबाय 40 थाखा स' अमा खाजि दंलायलै ओमफ्राय खुसिया नायनो नागिरदों आरोना खुसिया जास'खानोसैलाय जोंहा कारिगाव हाथायाव जे लांफैबाय आरोना लोगोफोर लाब जे आरोना ना हनो जेखौ बासिगासिनो जेया गुवार लाखासिगोन आरोना ना हमनो साराय सयस'खा बेनावल' जे दखानानो मोनसेल' गैया बांद्राय हाथायानो जायाखै बांद्राय ओइहाय जेखाइ दङ जेखाइ लायनांगौ जेखौ लायगासिनो आरोना जोङो बेंगलर मा जायगा आदै जेखाइखौबो नायनोसै आरोना मोनसेल' लानोसै दंखायोमोन लाबाय जेखाइखौ फाइनालि लागासिनो आरोना कारिगावनिफ्राय नै खारदैबो लाखाबाय आरोना सबाइनिनो सबाइनि मानो थगायनांगौ पेन्देला सबाइ दा फैनाया थगाय दिनैनो गाबोन आब्रो गाबोन बेनि थाखाय टिकेट लायाखै ना जारला जागोन सोर गाबोन ज' थांनांगौआ बोरो पिउ मा बारखे फैसै फैयानो मा बारखे बरा गाया लाखिगोन बाय बाय लाखिदो बाय बाय रागाया नै लोगोफोर बेरेफुंजानि बैग्रि लांफैदों जोंहा लुगै ओमफ्राय निहिरानो नोगोद दङ आखाइया सुहाबलायबाय आरोना लोगोफोर जों थांगासिनो नालाय बेंगलराव ओंखायनो लाखाजोब्बाय गासिखौबो बैग्रिया हले खाबानो मोनखायो आरोना बै साइडथिंबो दङ फांथामखा आरोना मोनसे जायगायावनो बिफाङानो फांथामनि गेजेराव नैबेना गोदै गोमोनबो नै सिरिलाबायदोंमोन दासो फिसिदोंमोन ओमफ्राय गोमोनखौ नांला आरोना मोनब्रैहैजोबगोन
गोथां अखादों ट्रेनाव जालांबाय थानोसै जोंहा ट्रेनाव नै गोबावसो हाबो मोनो हाबानो मोनो बे ट्रेनाव मोनलांखागोन दे ने गोथां गोथां थेवब्लाबो जानो मोजां जागोन आरो दुन्दिया होदो दुन्दिया लाखादो बानलु लाखादो बास बरिया लुगै लुगै आयदाय थांनायनि लाहार फाहार जाबाय आरोना रायलायखाबायबो ओमफ्राय थारुन लाबाय मादै मैया लाबोदोंमोन जेखाया नै थ' गंनै जाखाबाय आरोना माला सयथिबो थोस जायगायानो थोला आरोना आरो जेखाइबाव नै थैखाबाय थिबो माल माथायानो थांलाय फैलायनि जा जाखाबाय आरो माखासे गालांबावबायसो थांसै लोगोफोर बाय बाय बड'लेण्ड बाय बाय बड'लेण्ड बाय बाय रिक्सा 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 बाय बाय क'क्राझार स्टेसन दे ओंखारदों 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 डेन्जार गिलिर जाखाबाय आरोना लोगो हास मा जायो मा जायो सिख्ला जाखौसो बारा लायदोंमोन सिख्ला लांगोनसै आरो सिरि गाखोनांगोन सयथिबो ऐसा माल कोई भी नहीं लिया होगा सब हम लोग प्लेटफॉर्म नंबर 1 पर आ चुकी है May I have your attention please? Train number 205 कचौड़ी जानोसै आरोना एंड क्यूट क्यूट लोगो मोनदों फट' लानो नागिरदों आरोना हाय बोलो मेरे वीडियो में क्यूटी बिदा बिनानाव बिदा बिनानाव फट' लानो फैदों आरोना नै फट' लागासिनो ओमफ्राय ओइ नै आदा जिरायगासिनो आरोना बिसिनिनो बिमा बिफा जायो आरोना खोमसि नुयोना आंनाहाय नै आदाया साहा माबा माबि लाबायलै दिल्लीयाव थांगोन नालाय आदायाबो दिल्लीयाव थांगोन दिल्लीयाव बरिया Hey peace of mind the Bodoland rock is going to Bangalore आंनि रकनि फलोवार्स आरो साबसक्राइबार नोंथांमोन दिनै आं बेंगलराव थांफिनसिगोन मानो होननानै बुङोब्ला आं गोबाव दिन मास मोनब्रै गाहाम इन्जय खालामबाय लोगोफोरजों खुसि खुसि थाबोबाय रंजाबोबाय आइ रिभाराव थांबाय आइ फलि थांबाय मोनाबिलि थांबाय आरो आंनि फंबाय सपन कुमार डाइरेक्टर आरो आंनि दावराव आदा मानेक आदा प्रदीप आदामोनखौ आङो गोसोआव थाबाय गोसोआव थालांबाय जे नोंथांमोनखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय इन्जय खालामबाय बेखायनो आङो दिनै नोंसोरखौ हाजासे साबायखर बावहरनाय थासिगोन आरो आङो आरो मोजाङै मोजां थागोन होननानै आङो आंनि बे भिडिअ'आव बुंहरनाय जाबाय आं इसोरनाव थांगासिनो थांसिगोन दिनै मंगलबार जोबोद गोजोननाय मोनबाय दावराव दावसिजों लोगोसे सिगाङाव जाबायदि रंजा खुसि थाबोदोंमोन दावराव दावसिजोंबो सौसिनानै दिनै जों बेंगलरसिम थांफिनसिगोन लोगोफोर बेखौनो बुंना आं दिनै भिडिअ'खौ बावनो फोजोबनाय जाबाय रायमना नेसनेल पार्कनि फंबायखौबो आङो गोसो गोथारै इनभाइट खालामनायनि थाखाय गोसो गोथारै हामलायनाय बावहरनाय थाबाय ओरैजाय खेंखाइनि दाख्लैनि फांसन जानायावबो बिथांमोनखौबो आङो गोसो गोथारै साबायखर बावहरनाय थाबाय आरो इनभाइट खालामनायनि थाखाय आरो माखासे दंबावो बिसोरखौबो आङो
जोंखौ इनभाइट खालामनानै आर'नाइ गानहैनो थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय। बेजों लोगोसे आङो बयखौबो आंनि फल'वार्स आंनि रकनि फल'वार्सफोरखौबो आं बिराद गोसो गोथारै बावहरनाय थाबाय बा हामलायहरनाय थाबाय। बेखौनो बुंनानै आं दिनै फोजोबनाय जाबाय। जय बर' हारिनि। थारबाय आदाया साहा चाय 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 ओइ चाय वाली चाय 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 नै आदाया साहा लाबोलायबाय चाय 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 वाली चाय वाली चाय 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 ओइ चाय वाली ओइ आदैया नै बे आदैसो आदासो लाबोदों चाय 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 ओइ चाय वाली नै जानोसै नै जोंना बेंगालराव थांगोन। गोजोननाय थाबाय सासे आदाया जोंनो साहा लाबोबाय आरोना अननानै बिसोरबो दिल्लीयाव थांनो नागिरदों ओमफ्राय जोंनि साबसक्राइबार आरोना ओंखायनो साहा लाबोबाय अननानै आदैखौ थेंक इउ बुंबाय। काप नुडल्स जानोसै आरोना ओंखाम उखैबाय ओमफ्राय फुङाव जानाया जायाखै नैलाय बेखौ जासिगोन आरोना माने बाहायनो फुदुंबाय आरोना नै ट्रेनाव जानो थाखाय लाखाबाय। बुजिया बुन्दासो लादों आसामनि माबा मा होनो पास फैसा मेथाइ नुडल्सखौ लानोसै आरो जानोसै भेज नुडल्स लोगोफोर नै जानोसै आरोना जोंहा नुडल्स जानोसै टाइमा जाथ'वाखै 10:30 आरोना दे माबायदि गोथाव गोथाव दा गोथाव ने नेरसोन गोथाव ने नै बिम्बु गोलावा फाइनालि सफैबाय बेंगलरनि गारि जाने के लिए बिथिं जाखो B1 कितना नंबर सीट नंबर कितना है आप लोग का? थांगासिनो नै माथो माइ गायफिनसिगोन गायबायबो दां सोर सोर होनो मा जाखो फाइनालि सिट मोनबाय आरोना थांबाय थानोसै दायो ओमफ्राय बाबामोना दाबो कनफार्म जायाखै आरोना जों जाहैबाय B1 आव दङ B2आ बाबामोननि सानथाम नेनांसिगोन ट्रेनावनो बिरियानि बेसरा हनै